welcome to my YouTube channel and welcome to the new vlog guys. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयबो आंनि चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना so guys नोंथांमोना thumbnail नुनानै मिन्थिखाबाय जे आङो न'आव थांनो नागिरदों होननानै I mean आसामाव तो मानो थांगोन बेखौ नोंथांमोना नायबाय थाबाथाय मिन्थिलांगोन ओमफ्राय दा थांनोसै दाखालिसो आं न'निफ्राय फैदोंमोन ओमफ्राय आरो दिनै थांफिनगासिनो So yes guys, stay tuned. आङो दा एयारपर्ट सहैनानै बा डाइरेक्ट गुवाहाटी सहैनानै दिन्थिखासिगोन आरोना because आं बिराद उन्दुनो ओंखारदों मैया हराव रेड आइ फ्लाइट खालामनानैसो फैदों आङो ओमफ्राय मोस्ट इम्पर्टेन्ट थिं आंनि आइडि कार्ड बेखौ लानो बावनाङा आरोना जियानो जोंना मानो ओमफ्राय न'नि साबि so थांसै आं bye see you so hey guys finally आङो बे ब्लगखौ कन्टिनिउ खालामबाय आरोना आङो गुवाहाटी सफैनानै एकदम ड्रेस चेन्ज खालामखांनानै ओंखाम जाखांनानै दा बेरायनो थांगासिनो ओमफ्राय दा जों अबेयाव थांगासिनो जों दा जायखिया थांगोन दे माबा मोनसे जायखिया थांगासिनो अबेयाव थांगोन दा नोंथांमोना मिन्थिखागोन आरोना स' आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय So guys, वेदारा बिराद मोजांमोन ओमफ्राय आरो बिदि वेदारावलाय बेरायनोबो लुगैखायो नालाय बेखायनो जोङो सनापुरथिं ओरैनो बेरायहैदोंमोन आरोना लाइक आउटिं इभिनिं आउटिं ओमफ्राय नैबे मोनसे रिजर्टआव फैदोंमोन बेयो वारिसा होननाय मोनसे रिजर्टमोन आरोना वारिसाना बेफोरबायदिनो माबा मोनसे नाममोन आं एक्जेक्टलि गोसोआव गैया स' बे रिजर्टआव थांदोंमोन ओमफ्राय दसे बे बागि सालायनायखौ नायबाय बाय द वे हेपनिं प्लेसमोन बाट देन बिनिफ्रायबो साबसिन जायगा दङ होननायखाय जोङो बेयाव दसेल' थानानै बेनिफ्राय जोङो जोंनि माने नेक्स्ट लकेसनाव थांबाय आरोना स' दायो जोङो नैबे मोनसे रिजर्टआव फैदों आरोना बिनि नामानो जाहैबाय आर्यन वुड्स ओमफ्राय जायगाया बिराद मोजांमोन सनापुरावनो दङ सोरबाफोर थांनो गोसोबा थांनो हागोन ओमफ्राय बिराद पिसफुलमोन आरोना लाइक रिलेक्सेसननि थाखाय बा भेकेसनफोरावबो बेयाव थांनानै रिलेक्स खालामनो मोजां जायगाया स' आं नोंथांमोनखौबो साजेस्ट खालामगोन जेनेबा सामटाइम्स जुदि मोजां क्वालिटि टाइम स्पेन्ड खालामनोबा बेयाव थांनानै दसे रिलेक्स खालामनो हागोन आरोना Very say bye to this beautiful place bye bye बारा मोजां मोनो चलो अखा हाबाय नै हायबाय था स' दायो जोङो जाखां लोंखां बे मोनसे रिजर्टनिफ्राय ओंखारबाय आरोना दा थांनोसै ओमफ्राय अखाबो हागासिनोमोन ओमफ्राय नैबे मोनसे सिटिं एरियाखौ बिराद मोजाङै बानायना दोनदों आरोना बेयाव स्विं काइन्ड अफ चेयार्स होनानै गेजेराव मोनसे टेबोल होनानै दोनदों बिराद मोजांमोन ओमफ्राय आङो बेयावनो दसे झुलिगासिनोमोन मा होनो बेखौ दिन्दां गेलेगासिनोमोन ओमफ्राय नै वेदारा बिराद मोजांमोन आरोना अखा हानायजों लाबजों माने गरमखौनो एकदम फोजोबस्रांबाय आरोना अखाया बाय द वे दैबाना जाजोब्बाय ओमफ्राय बे दिनखालि जोङो डाइरेक्ट थांनानै अखानायै डिरेक्टलि गयारिनि न'नि थाखाय ओंखारबोबाय आरोना स' गाइस जोङो दा रिटार्न थांफिनगासिनो ओमफ्राय नै अखा हागासिनो गयारिया सिजोब्बाय जाहैनोसै लोगोनि धाबा दं मोनसे बिरखां होननायनि बिनि धाबायाव ओंखाम जानानै थांसै मोनो हाय मा जागासिनो ओंखाम नै मुनुआ मालाय ओंखाम जागासिनो मा धाबानि बायदि नुदो ओइ हटेलफोराव जाग्रा बायदि नुदो बेथ' बिदि ग्रेभि थालायबाय एकदम अर्डार होबा मोनैदि नोंगो जाबाय नेक्स्ट माबा लाबायमोन र' देरस'सो इयावनो हटेल खुलिनोसै दे जों औ नायनोसै नोंनिफ्राय दे होमबा नोङो संग्रा जादो ओमफ्राय बे सासे काउन्टाराव थागोन दे रिसेपसनाव मुनुआ आरो आजा भात होननानै बुंगोन गोथाव नायलाय नुनायावनो जा एसे जा दाबो संख्रि ओंखाम जानानै थांनोसै जोङो दा मुनु नोङो काश्मीर थांनो लुगैदोंना लुगैयाखै नुनानैनो सिनायबाय दे आङो बिबायखौ गोसोखांहरलायदों खोमा बाय थांनोसै नों थांफाया मानो बाय मुनु बाय होनदो बाय see you guys soon so same vlog next day आरोना ओमफ्राय दायो जोङो जाखां लोंखां आब' लाहानिफ्राय ओंखारबोबाय आरोना गयारि लाहानिसिम थांनो ओमफ्राय थांबाय थानायावनो जोङो मुसलपुराव नैबे मोनसे सन्जीवनी अन्नम होननाय रेस्टुरेन्ट हटेलाव हाबनानै दसे कोल्ड कफि पक'रा जालांबाय आरोना Ready
आंनि थाखाय just मोनसे cold coffee नों मा जायो जा आं ओंखाम जाबोखादों माने गावबो जाबोखादों but still so आङो मोनसे cold coffee order खालामदोंमोन ओमफ्राय गयारिया मोनसे लस्सि order खालामदों आरोना ओमफ्राय जानो थाखाय जोङो नैबे वेज पक'राखौ order खालामबाय ओमफ्राय जा आङो cold coffee order खालामदोंमोन ना बेयो मोजांमोन but एसे पातलामोन आरोना एसे माने बिरादानो पातलामोन थिक नङामोन बेखायनो एसे बोरैबा मोनदोंमोन but still आङो लोंजोबदों आरो मोजांबोमोन आरोना taste wise it was good so लोङै जायै जोङो टिहुथिं ओंखारलांदों आरोना ओमफ्राय बापरे दैबानाखौ मा नायनो माने लामाया पुरा दै गोजा मानसिनि न' सिला सेस दैबाना जाजोबदोंमोन आरोना मानसिफोराबो बिदिनो लामा लामा नायफैगासिनोमोन दैफोरखौ ओमफ्राय आं सानाखैमोन जेनेबा बिदि दैबाना जानानै दङ होननानै मानो होनोब्ला दिल्लीयावथ' ओरैबायदि गरम माने न'निफ्राय रुम सिंनिफ्राय ओंखारबानो हब गरमजों थानो हाया ओमफ्राय आरो बिथिं आसामाव बेफोरबायदि कन्डिशन जानानै दङ आरो फैलायबाय नै टिहुआव एबार टिहुआव नैबे मा रेस्टुरेन्टखाय जायखिजाया बेयाव फैदों आरोना दा बेयाव जानोसैलाय आंहा आरोबाव कल्ड कफि so टिहुआव जायै लोङै जोङो न'नि फारसे ओंखारबोबाय आरोना ओमफ्राय लामायाव जा राम थास' बिबार फानगासिनोमोन नालाय बेखौनो अमाजों जानोसै होननानै लाबोफाबाय ओमफ्राय दिनैनि बे मोनसे ब्लगखौ बेयावनो फोजोबथ'नोसै आरोना so thank you so much for watching till the end guys bye bye see you in the next vlog